हेलौ एभरिवान नोंथांमोनखौ मिस्टार बर' इउटिउब चेनेलाव बै खबर हरबाय मैया बुधबाराव गोलैलायबाय खैला गारि माबायाव सिंग्रा स्टेशनाव जोंनि आसामावनो आरो ओरैजा गुवाहाटि साइड गैजा आरो दा नोंथांमोना नैबे फट'खौ नायदो नायनानै लादो। आरो दाख्लैयो उरिष्यायाव सानब्रै सानबानि सिगां गोलैखांबाय ट्रेन एक्सिडेन्ट जाखांबाय पेसेन्जारजों माबा माबि एक्सप्रेसफोरजों। दा जों खामानिसो मावनो थांगासिनो दं आरो बैयाव मा होनो गेटआव सिलभार चेन्ज खालामखांबाय आरो मैया माने सिलभार चेन्ज खालामनो भिडिअ खालामनो हायासै आङो माने सिलभारानो जामख'जोबथारबायलै रियेलाव माने उफ दा डेन्जार गरम जागासिनो दं। नै गाइस लोगोफोर नै माबायदि जामख'जोबो नै सिलभारा एकदमबारे गोथौथार नै गोथौथारलै 2 इन्सिसो फ्रामानो गोथौ जाबाय बिदिनो गोजा अबेबा एसे खम आरो एकदम ओरै जाबाय थायो आरो पाम्पिं जाबाय थायो मावबाय थायोमोन दा बेखौनो सोलायदों आरो नै जोंना मुरि बिथाङा गोलोमदै आइनि एकदम बोहैजोबखाबाय रोसिफोरानो नै एकदम मेजेमफ्रा गजोबदों नै मोदोमफ्रा रानथें जालाय गल' गथ' बर' गथ'फोर साला फरायनोबा मोजां फरायालै नोंसोरो नोंसो खुसि मोनदों हगारखाना होगोनलां नोंखौ र' मा बुंदोंमोन दानि बिराद गरमसो बे सिङावबो बारानो नै गाइस एसेबो गैथारा नै दंफां बिलाइयानो मावबावा नै बै गोजौजों दं खोमा एसे मावदों गोजौफ्राव नै खिया एसे मावहांदों नै ओरै दिंखिया बिलाइफ्राथ' मावथ्राखै ओमफ्राय गोलोमलाजोब्बाय नै सासेया माबा उरिष्यायाव ट्रेन एक्सिडेन्ट जानाय निउस नायलागासिनो दं नै गोलोमलाजोब्बाय गासिबो आयै आथिं आखाइ लाजाला आयै आदार आखेबानो बैखियासो बार नांदों खोमा बैखिया थांनि र' गरमथार इखिया बार नांदों खोमालै इखिया बार दंलै नै डेन्जार गिदिरखा लिसु बिफाङा फिथाइया गैला जाजोब्बायदां थाइफा थाइनै दङ आरो नै रेल लामाया बैखैजानो जोंना ओरै नैबेयाव गेट दं नैबेयावनो खामानि आरो जोंना नै ओरैजा बार बारमारदों एसे नै आब्दुल दे गुटकाति अलप दे गुटकातु बिदिलाय गाइस भिडिअआ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय साबस्क्राइब खालाम शेयार खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो बाय बाय दे।